बुंनांगोन सिनायखायो नङा होनबा? औ सिनायो। जोङो खिन्थायाबाबो जागौमोन अब्लाबो जोङो नोंसोरनि परिचयखौ होनोसै। जोङो कुसुगाव ब्लकनि सिङाव थानाय रायखंबारि प्राइमारिनि जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जोङो साथामबो फैदों। सेक्रेटारि ए, सेक्रेटारि बि आरो आं। जों नोंसिनाव फैनायनि उद्देश्यआ जाहैबाय बे नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ जोङो एसे सुलु लानो फैदोंमोन। नोंसिना मा ग्रुप होनो? सानफ्लावार ग्रुप। सानफ्लावार ग्रुप। नोंसोरो दा जे प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 होदों। बेखौ नोंसोर मोनदों नामा? मोनबाय। मोनबायना? मोननानै नोंसोरो बे फैसाखौ नोंसोरो माबे खामानियाव बाहायखो? ग्रुपआव जोङो बिदिनो फेहेरलायबाय, लालायनानै जि दालायबाय बयबो, दाउ अमा फिसिबाय। होमबा नोंसोर मोजां खामानिखौनो मावदों आरो बेबायदिनो खामानि मोजाङै फेहेरलांबाय था आरो माखासे मोनबावगोन नोंसोरो मोननो थांगासिनो दङ। प्रमद बर' सारा होबावगोन नोंसोरनो। ओमफ्राय बेखौ मोननानै नोंसोरो गोसोआव माबायदि मोनदों? जोबोद रंजाखांनाय मोनदों बे अनसुंथाइखौ मोननायनि थाखाय। दा नोंसोरो बेखौ मोननानै दा फैगौ 2025आव जे नैबे 25आवनो BTC इलेक्सन जानो थांगासिनो। बे BTC इलेक्सनावहाय जे नोंसोरो प्रमद बर' सारखौनो देरहाजानो लुबैयोना लुबैया? लुबैयो। आरो बिनि सिगां जे 17 बोसोर हाग्रामा महिलारिया जे दैदेनदोंमोन BPF सरकार दङमोन, बे BPF सरकारा नोंसिनो मालाबा बेबायदि अनसुंथाइ होफेरनाय दंमोन? गैया। होफेराखैबाबो प्रमद बर'खौ नोंसोरो जोबोद रंजानाय मोनदोंना? औ रंजानाय मोनदों। आरो बे सरकारखौ नोंसोर फैजानो लुबैयोना? लुबैयो। अब्ला नोंसिना मा ग्रुप? गावलां।